न'आव रावबो गैया ना मायो? रानि मुखुरजि आयं? आयं ओजों फैलाय। आया सबाय बिफायालाय मानो फैदोंसो बेनावलाय आरो आंखौलाय मानो गाबज्रिदों? मायोमोन आयं? रानि मुखुरजि आयं, नोङो जेरावखि थाङा मानो थांबाय था। नाथाय नोङो सबायखौ जेरावनो मेरावनो लांबाय थानाङा दे। न'आव जोंहा खामानि थायोना। मैया बेसेबां ना सारबाय, फारसेथिंजाय नोंसा आयंबो गैया। बेसेबा खामानि गोसा जादोंमोन, बेयावनो नोङो सबायखौ लांबायना। कत' खस्थ' जादों जोंना, बेसेबा गोबाव जाखादों। जोंनो ना सादों, जोंनो हमदों, जोंनो बासिदों। फारसेथिंजाय ओंखाम संग्रा मानसियाबो गैया। एबारनिफ्राय नोङो जेराव थाङो थांबाय था, नाथाय सबायखौ लोगो हमनांला दे आयं। आं मोजाङैनो बुंदों नोंखौ। आरो आं खोनाबावदोंसो, दाखालिबाय माथो सोरबा सेंग्राखौसो लोगो हमनो थांदोंमोनलै। बेफोराव लांफानाङा सबायखौ। नोङो सोर सेंग्राखौ गोसोथोयो गोसोथोबाय था। नोङो सोर सेंग्राखौ लोगो हमो लोगो हमैबाय था। नाथाय बेफोराव सबायखौ लांफानाङा। ओइ गेदेरफोर, लांफादोंल'सो, बेखौथ' जेबो गाज्रि खामानि मावनो लाङाखैना। आरोलाय सोर बुंनाय सेंग्रा लोगो हमनो थांदों होननानै? रानि मुखुरजिया रावबो सेंग्राजों रायज्लायनानै थाङा। नोंसानि सबायखौ लांफाबाबो बै सोरनिबा हाबायाव बा बार्थडेयाव बा आलासि फैनायावसो लाङो। गाज्रि खामानि मावनोथ' लाङाना। आंना रावबो सेंग्रा मोजां मोननायानो गैया आयं। सोर बुंनाय बेफोरबायदि? सबायनियासो दङमोन मोजां मोननाय, आंना गैया। मा? सबायनिया गोसथोनाय दङो? सोर बुंनाय? मा जानला मोनला बुंलाबायदों नोङो आयं? सोर मोजां मोननाय दं नोंनियालाय? रावबो गैया, रायज्लायनायखौनो खोनाखाया आङो। जों मोनथियामोन नामा मोजां मोननाय थानायमोनबा? सानसेबाबोथ' रायज्लायनाय खोनागौमोन ना। नोंखौ मोनथिगौ दे गेदेरफोर। बिमा बिफाफोरालाय मा गावनि फिसाफोरखौ मोजां सानखायो। नो सिरि सिरि मा मावखुमायो, जेबो माबायानो गैया। मा मावखुमादों जोंहानि सबायालाय मावदोंबाबो मावाखैबाबो जेखिजाया बिमा बिफाफोरा मोजां सानबाय थायो गथ'फोरखौ। नाथाय सिं सिं मा बुंबावनो गेदेरफोर, एसेबां मोजां सानना लानाङा नोंबो नोंनि फिसाजोफोरखौ। आंखौदि नोङो बुंबाय थादों खैनाफोर, नोंलाय मानोथो दहायल'सो बुंबाय रानि मुखुरजिखौ रावबो गोसोथोनाय गैया होननानै। नों मिथिगौ ओंखाय? आरो जुदि रानि मुखुरजि आयंआ रावखौबो मोजां मोनाखैबा, होमबा सोर सेंग्राखौथ' लोगो हमनो थांखो? आरो सोर नुवाखैबा ओरैनो बुंगौमोन नामा मानसिफोरा? गुबुननि फिसाफोरखौ आं जेबो मोनथियाहाय, नाथाय आंनि फिसाजोआ बेफोरबायदि नङा दे गिदिरफोर। जोंहानि रानि मुखुरजिया बेफोरबायदि नंखायानो। सेंग्राफोरजों रायज्लायनानै थाङा, लोगो हमनायखौथ' बाद हो। माथो आफाया दाबो फैला? नांलायनायसो जाबाय ना मायोबा? आं गिनायसो मोनबाय। ओइ बनिला, अबाव थांखो? ओइ खोनादोंना खोनायाखै बनिला? मायो? ओइ बनिला, आफाया मानो दाबो फैयाखैबा? थांनाय नङाबा नायहैनाय? थांनानै नांलायहैबायसो ना मायोबा आफाया? नंमारगौबो खोमाहाय। बे आफाया मानो बुंनो थांनांगौ देनाय, नों थाङाबानो जाबायना। नोंबो आरो थाङा होननानै खामानि गारनानै थाङोना। नोंनि थाखायनो जाजोब्बाय बाल। आं थाङो न'नि खामानिफोरखौ नागारनानै थांनाङाना। दा नांज्लायनाय जाबा मा जागोन लास्टिंनो? बेसेबां बोसोर बिसाजों बेसेबां मोजाङै थायोमोन जोंहा। दा नोंनि थाखायनो नांज्लायनाय जासिगोन ना? गाज्रि मोनगोन होननानैथ' थाङोमोन आरोहाय। थांनाय नोङो खोनासंना फैनाय। मा जाबावनो, गोबावबो जामारबायथ'। नांज्लायमारदोंआनो खोमा। बिथिंजाय आइबो गैया, आइयाबो माला फैगोन दा? आइया गाबोनसो फैगोन होननानै बुंदों। थांनाय रानि मुखुरजि लानाव थांनानै नायहैनाय। मोजाङै रायज्लायदोंना ना नांज्लायनायसो जादों थांनाय? थांनि मा जाबावनो, सनिसो नांदों खोमाहाय जोंहाबो। एसेबाबो बोरैबा जाखादों बिसोरो, आं मिथिगौ। आफायाबोथ' आरो एसे रागा जोंबानो बेसेबा बाथ्रा बुंखायो। गाज्रि मोननाय मोजां मोननाय जेबोखौनो नाया। आरो आफाया बुंबाथ' बिसोरबो बुंगोन ना। बिदिनो ओमफ्राय फिसानिफ्रायनो गिदिर जानाङो। मा जाबावनो दा? बिखाखौसो एकदम दुब मोनबाय आं। बनिलाया थांबाय र', बियो मिथिगोन, फैनानै खिन्थाफैगोन। थां थाबैनो थां। जुदि बिसोरनि नांज्लायनाया गिदिर जालाङो, मा जागोन देनाय? खैनाफोर, नों बेफोरखौ जेबो मिथिया। रानि मुखुरजि आयंआ सबायखौ सेंग्रा लोगो हमनोसो लांबाय थायो आंनिबा ना। गेदेरफोर, रानि मुखुरजिखौ एसेबांबो गाज्रि सानाङा नोङो। बाव नुखौ सेंग्रा लोगो हमनो थांनाय? गोसथोनायानो गैया रानि मुखुरजिनिया। गोसथोनाय गैयाबा सोर हौवाखौ लोगो हमनो थाङो दे? दङलै खैनाफोर दङ, आं मिथिगौ। नङाबा मानसिफोरा ओरैनो बुंगोन नामा? नुखादो आरो सेंग्रा लोगो हमनो थांनाय। जोंहानि रानि मुखुरजिनिया गोसथोनाय गैया। नोंस्रा सबायनियासो दंमोन, मिथिबाय? जोंहा सबायनिया गोसथोनाय गैया। रायज्लायनानै थाङा। सबायनिया गोसथोनाय दङमोन आयं, नाथाय थैबाय बिनि गोसथोनाया दा। ओइ थां सोमाना होगोन, मिथिगौना नोंखौ दानो आङो। नंखाय खोथाफोरखौनो बानाय बुंबाय थानाङा नों रानि मुखुरजि। नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो। नों थांबावनाय जोंहानि न'आव। ओइ गेदेरफोर, नोङो रानि मुखुरजिखौ सोबानो फैग्रा, जोंहानि न'आव फैनानै जोंखौनो नोङो बुनो धमकि होग्रा। गावगायनि फिसाजोखौ खोब मोजां सानना लादों खोमा। नै ओजा उदैयाव दं माथो, उदैयाव।
मा उदैयाव दङ मा बुंनाय जादों बेलाय मा बुंनाय जादों होननासो बुंदोंना नोङो नोंसाजोनियाव थांनानै सोंहै मा नोंसाजोनियाव थांनानै सोंहैलै मा बुंनो सानदों नोङो जेनेबा बुंनाय बाप्रे ओरैबायदि गाज्रि नोंसोर बिमा फिसा सानैबो आंनि फिसाजोखौ एसेबां गाज्रियाव नोंसोर दोननो नागिरदों गाज्रियाव दोननो नागिराखैहाय नोंनि फिसाजोआ गाज्रियानो आखलानो मोजां नंखाया आंसो रानिमु खुरजिखौ सबायजों लोगो जानो होनाङामोन आसल मथे नाथाय उल्था नोंसोरसो सबायजों लोगो जानो होआखै रानिमु खुरजिखौ बा माने सबाया ओरैबायदि गाज्रि आरोना नोंसोरनिबा खोब नोंसाजो सबाया मोजांबा मानोथ' गोरबोआव गथ' दङ खैनाफोर लाब गैया जोंफोरखौ गाख्रबनानै नोंसाजोनि आखलानो मोजां नंखाया हाबा जाया मुजाया गोरबोआव गथ' दङ नै गोसथोनायाबो थैजाबायनो बेफोरबायदि मालाबाबो जानो हाया आंनि सबाया एसेबां गाज्रि नङा एसेबां आखल गाज्रि नङा मोनथिबाय खैनाफोर ओरैबायदि गाज्रि गोसोनि मानसि ओरैबायदि गेसाव नोंसोरनि गोसोआ फंनैसो बाथ्रा बुंनायावनो नोंसोर ओरैबायदि लाजि मोनबाय सबायखौसो गाज्रि आखलनि खालामना होबाय नोंसोरो नोंसाजोनि गोरबोआवनो गथ' दं खोमा ना बेनिखायनो सबायखौ बुंदों आयं जानला मानला आंखौ बुंनाङा दे बेफोरबायदि आं नोंसाजो बायदि एसेबांबो गाज्रि आखलनि नङा आरो सबाय दालिया प्रेगनेन्ट मार नङाबा नों सोंहैनाय आंनि सिगाङावनो बुंना लादों बियो मास मोनथामानो जाबायनो आङो बुंनो सानाखैमोन आजिदोंबा आं बुंनो नाथाय दा बुङाबाबो जाया नों आंखौ नङि खोथायावनो एसेबां बेफोरबायदि बुंदों गावनि फिसाजोखौ साला सामलायनो हाया आंखौ बुंनो फैदों नों ओरैनो बुंदोंना बानायनानै नों ओरैनो बुंदोंना आयं आङो बानायना बुङाखै आयं नंमारगौ सबाया प्रेगनेन्ट मार आरो दा सबायना गोसथोनाया गैलाबो थैबाय बिमाया बुथारबायनो गेदेरफोर नों मा जोंफोरखौसो उल्था बखिनो फैयोलै गाव गावनि फिसाजोफोरखौ सामलायना लाग्रोनांगौ बिनि उनावसो गुबुननि फिसाजोफोरखौ बुंनांगौ दालाय माथो प्रेगनेन्ट आरो फारसेथिंजाय हौवायाबो गैलानो थैबायनो गोसथोनाया हौवाबो नंबावासो गोसथोनायसो हाबा जायैनि सिगाङावनो बेफोरबायदि आयौ लास सिं आंसो लोगो जानो होनाङामोन मोनथिबाय रानिमु खुरजिखौ नोंसाजोजों थेवब्लाबोसो आं जेबो बुंबावाखैमोन दा नोंसो जोंफोरखौ उल्था बखिनो फैदों आरो जोंफोर खिन्थानोबो सानाखैमोन दा नोङो जोंफोरखौ एसेबां बखिदों नंखाय खोथाफोरखौ लानानै बिनिखायनो दा जोंफोरबो बुंनांगौ जाबाय थांनानै गावबा गाव फिसाजोफोरखौ सामलायना लाहैग्रो आंबो लोगो जानो होलाहाय नोंसानि सबायजों अबावबा रानिमु खुरजिखौसो मानसिफोरा गाज्रि सानगोन नोंसोर नंखाय बुंदोंना जोंफोरलाय एसेबां गिदिर फापनि बाथ्राखौ मानो ओरैनो बानायना बुंनो दे जोंफोरलाय मा मोनगोन दे बेफोरबायदि बाथ्राफोरखौ ओरैनो बानायना बुंलाबायनो नंगौ खायसे बुंबाय दा आयं नोंसा सबायनिया मोजां मोननाय दंमारोमोन ओमफ्राय बियो दा प्रेगनेन्ट मारबो जोंफोर जेबो थगायाखै बिराद आखल मोजां गियानि सति साबित्रि सानना लायोमोन ना नोङो सबायखौ दालाय मानोथ' बेफोरबायदि जाखो मानोथ' गावनि फिसाजोफोरखौ सामलायनो हायासै गेदेरफोर बिराद कारहा खालामखायोमोन माथो नोंसोरलाय दालाय माथो बेफोरबायदि जाखो माबायदि मोनदों दा माबायदि मोनदों नोंखौसो आरो उल्था गाज्रि आखल होनना बुंनो फैबावोहाय माबायदि मानसि नै नोम्मा खर'नि गावगायनि फिसाजोनि उदैयावसो दावदै दं माथो दालाय जोङो मोनथिदोंबाबो एसेबां सिक्रेटै दोनदोंमोन ना आयै रावनोबो खिन्थानानै थायाखैमोन मानोथ' नङि बाथ्राफोरखौ बखिनो फैनांगौ दा मोनबायना होमबालाय माथो बिदिबाबो सानसे नङा सानसेलाय मोनथिखागौमोन दा मास मोननै मोनथामखायसो बारा सिनायाखै बिनि उदैखौ मास मोननै मोनथामनि उनाव नायनाय उदैया बोरै बस्ता बायदि ओंखारबोगोन मामा नोंसोर बुंनाया नंमारगौ नामायो सबाया गोरबोआव दङ मास मोनथाम बेफोरबायदि बोरै जानो हागौ सबाया एसेबांथ' गाज्रि नङामोन एसेबां गाज्रि आखलनिथ' नङामोन आंनि फिसाजोआ नों बेफोरखौ मा गोरोन्थि मावना लाखौ सबाय बेफोर गोरोन्थिखौ मावनायनि सिगां नों एसे साननो हायामोन जोंनि मान सन्मान गासैखौबो जाजोबहोबाय नोङो सबाय बोरै मोखां दिन्थिबावनो हाबावगोन आं हानाय नंलिया ओरैबायदि खामानि मावदों नोङो सबाय नों लाजिया सबाय नोंखौबा हले आं दानथारगोन दाननानै बेस्थाम खालामगोन आङो दानस'नानै सैमानो रानना होगोन आं दा नै गोसथोनायाबो बिमाजोंनो बुथारजाबायनो जेनेबा मा बेफोरो मा नोङो लाजियासै सबाय हाबा जायालासिनो नोङो बेफोरबायदि गोरोन्थि मावनो जोंनि फारसेबो इसेबो सानासै नोङो सबाय नोंबो एसे फिसाजोआनो बे बुहुमाव थांना थानो जेबो मोन्थाय गैया दानस'गोन नोंखौ बेस दाननानै सैमानो जाहोमारगोन आङो
나가नायाव गैया नोंखौ आङो ओंसा नोमफा गाम्बारुखौ नों सिनाय हायासै मान सनमान गासैखौबो थांजोबहोबायना नोङो नोंखौबो आं थांना थानो होआ सबाय उदैखौ लानानै बिहासो गिदिंबाय थायोमोन ना खिन्थानाबो लाबावाखै गोसथोनायाबो थैबायनो मा खालामनो नागिरदों दा बियो मा खालामनो सानदोंमोन बियो गोसथोनायाबो थैबायनो साला नोंखौबा हले नागानायाव गैयालै आं गथ' सालारि दानस'खागोन आं दिनै रावबो बासायनो हाया नोंखौ दिनै नोंसा नोम्मायाबोथ' न'आव गैखाया आंनिफ्राय सोर बासायो नायनि आंबो बिदिसो जानाय होमबा नोंहालाय गुबुननि हिनजावखौलाय मानो लाइन मारिनो थांनांगौ हा बुजाखागोन नोङो लाइ होबालाय लाफाखौलाय खाखागोन ना बेयाव आंनि जेबो गोरोन्थि गैया हिनजावफोरासो मानो सानसो नांगौ थै जाम्बा सानसो मानो नोङो गुबुननि हिनजावफोरखौ लाइन मारिनो थांनांगौ जाबाय नामा मालै बेफोरबायदि दै दा नों साला बुसिन बुजानानै खरा जाना थाबायना हा नोंनियालाय माथो लाइफानो सेस जाबाय नोंनि आथिं आखायानो गैलाबा नोंलाय मा मावना जागोन मावना जानायखौ टेनसन लायाखै र' आंहा दा जोंहा धोनिखा न'आव दा थेवब्लाबो थाबायनो हानाय नंला बेखौसो टेनसन जादों दालि ओंख्रिजों ओंखाम जानानैसो एसे बाथ्रा बुंनो हादों आं आदा नङाबाथ' बाप्रे थैथारसिगौमोनसो आइखौ फन हरनाय आइखौ आंना मबाइलाबो गैला नोंसानि नाम्बारखौलाय दा आंलाय अबाव मोननो बेनिखायनो गोरोन्थिफोरखौ मावनायनि सिगां 100 बारसो साननांगौलै फंबाय गोसोफोरा आरो फिस्लायलाङोना नोंहालाय हिनजाव दंना गैया दङलै दङ आंना हिनजावा सुनिसो फाफिसो साइस गैया फाइस गैया साला भिखारिनि फिसासो मासि दादागिरिलै बेलाय बेनिखायनोथ' आथिं सिफाय जादों साला फाफिया आंनि हिनजावा जुदि साइज जानायमोनबा एसे जुदि सेक्सि जानायमोनबा आं गुबुननि हिनजावफोरखौ लाइन मारिनो थांनाय नङामोनलै आदा थोद जाम्बा मा बुंनाय जादों बेलाय बेसेबां बुसिन बुजानानै आथिं सिफाय जादों नोङो थेवब्लाबो लाजिनो रोङा नामा नोंलाय लाजिनायनि खोथा नङालै आदा प्लिज जोंहा आइखौ फन खालाम आंखौ लांनो फैनो मानसि जाथि नालाय गोरोन्थियालाय जाखायो बयनियाबो बावगायाबोसो सोरबा हिनजावा सानसोबाथाय लाइन मारिगौमोन खोमा खेबसेखिनिखौथ' निमाहा होनो हायोमोन ना आंखौ साला आथिं सिफायना दोनबाय फाफिया पाप नांगोन बुजाखागोनलै बेफोरबायदि दाय मावबाथाय फंबाय नोंसोरनि दाया ओरैबायदि माने गिदिर दाय ना निमाहाखौनो होथाव जाया थोद साला मा बायसिलै नोंबो फंबाय हामा गुबुननि हिनजावफोरखौ मेगनखौनो होनांला एबारनिफ्राय मिथिबाय गावबा गाव हिनजाव दङ मोजाङै संसार जालांदो ना गथ' गथाय खांदो मोजाङै आलो गोजोनै संसार जालांदो बिलाय गुबुननि हिनजावफोरखौ मेगन होबाय थानांगौ लाइन मारिनो थांनांगौ मोनबायना दा मस्लाया दिनै जुदि नोङो गुबुननि हिनजावफोरजों लाइन मारिनो थाङामोनबा नोंनि आथिं आखाया बेफोरबायदि जानाय नङामोन ना आखायाथ' हामगोन नोंनिया नाथाय आथिङा हामला नोंनिया फुरा गेरेन्टि आंनि आथिङा मालाबाबो हामलानो आंखौ डक्टरनियाव लाङायै चेन्नाइफोराव हागौबा आमेरिका लण्डनफोरावबो लाङायै आंनि आथिङा मा जागोन दा ओइ आदा फन हर आइखौ आंखौ लांनो फैनो दे फना लागाय दे बुंनाय 000559377 नांदोंना फना नांदोंना नांदों र' नांनाया रिसिभ खालामाखै हरबायानोथा रिसिभ खालामगोन दे आइया ओरैनो आइया आंखौ नागिरगासिनो खोमा आं मिन्थिखागौ फाग्लिबायसो जानानै दङ बियो आंखौ बेसेबा अनो आइया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सबाइनि स्ट'रिखौ बायो नामा नायनो माने सोरबा सोरबि बुंदों आरोना सोरबा सोरबि माने सासे ना सानैखौ बुंनाय नुदोंमोन आङो माने सबाइखौ मानो दिन्थिबाय थायो सबाइखौ दिन्थिबाय थानाङा नायनो बरिं मोनो नामा बेफोरबायदि बुंदोंमोन आरोना लोगोफोर जिखिजाया माने नायनो बायोनो आरोना मा नोंथांमोनाबो सबाइनि स्ट'रिखौ नायनो गाज्रि मोनो नामा सबाइनि काहिनियाबो मोजां जागोनब्रा लोगोफोर नायबाय था आंखौथ' बरिं मोनलायखो आरो बिनि स्ट'रिखौबो मोजाङैनो बानायनो नाजागोन आरोना लोगोफोर आङो हाजारबाबो एसे गोदान ना बिसोर बिनिखायनो नायनो सुखुवाखै नाथाय उनाव नायलांबाय थाबा मोजां मोनगोन ना थेवब्लाबो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय सबाइनि स्ट'रिखौ नायबावगोन ना नायबावा जुदि नोंथांमोना नायनो बायो होनबालाय बानायला आरोना
माने सानै साथामसो बुंबा जेबो नङा जुदि गासिबो बानायनांला नायनो बरिं मोनो बिसोरनि स्ट'रिखौ होनना बुंबाथाय बानायला आरोना ओमफ्राय लोगोफोर हेपि मागो दमासि सोर मा फिथा सावसोखौ आंहा फिथाखौनो बारा सावनो मोनाखै र' एकदम मा बुंबावनो गाबोनबो भिडिअ हगारनो सम मोनगोन ना मोना मोनथिला आरो सम मोनबा हगारनोसै ओमफ्राय सम मोनाबा आरो माथो बुंबावनो नङा होमबा लोगोफोर सम मोनबा एसेबाबो गुसुङैबाबो हगारथारगोन आं दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो जेबो गाज्रि साज्रि मोननाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालाम दे लोगोफोर थाबैनो 50K खालामना होदो बारा गैला जाथारसिगोन थेंक इउ लोगोफोर थाथ'लायदो